गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां, फारसेथिं नायोब्ला गोग्गाथावबो। आंगो फिसाय थासेयावबो हिनजाव माहारि जाना फावसयना थायाखै गावनि गंसे नखरखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय। मख'नो नांगोनदि बिटिआर हालामनि अनिमा बर' मुंनि सासे आइजोआ गावनि आंगो फिसाय थासेयावबो जेबो खामानि मावना रां आरजिनो गोसो जायैलाय गावनो नखर आरो गथ' गथायफोरखौ सामलायलांनो थाखाय गंसे इ-रिक्सा एबा फिरफिलि सालायनानै गावनि नखरखौ दैदेनबोगासिनो दं होनना मिथिहोदों। रायखांनो गोनांदि अनिमा बर' मुंनि सासे आइजोआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला गोरिब एबा रां गैयैनि जाउनावनो हा बन्दक होनानैब्लाबो फाइनान्सआव बे इ-रिक्साखौ बायनानै लादों होनना बिथाङा मिथिहोदों आरो बे इ-रिक्साखौ सालायनानै नखर दैदेनबोनाया दिनैसिम मास मोननैयानो जाबाय होननानैबो बिथाङा मिथिहोबावदों। लोगोसेनो बिथाङा मिथिहोबावनाय बायदिब्ला गावसोरो गासै नखराव साब्रै, बिनिनो सासे फिसाजोआ क्लास 9 आरो सासे फिसाज्लाया क्लास 4आव फरायो। नाथाय दुखुनांथाव, बिफा थासेयावबो आंगोनि फिसाजोआ बेबायदि बिमाखौ इ-रिक्सा सालायनायखौ मोजां मोनाखै एबा बादा होबोदों। नाथाय सम आरो थासारियानो बेबायदि खामानि मावनो होदों होननानैबो फोरमायथिदों अनिमा बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं गुबुनफोर बायदि बिथांनि नखरा सरकारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ एबा अरुणोदय बायदिनि बिथांखिनि राहाखौबो मोननो हायाखै होनना दुखुनांथावै फोरमायथिदों अनिमा बर' बिथाङा। जायनि जाउनाव दुखुथिया नखरा नखर दैदेनबोनो थाखाय इ-रिक्सा सालायनायनि सिगांबो हाजिरा मावनानैसो नखरखौ दैदेनबोनांदों होननानैबो मिथिहोबावदों बिथाङा। दानिया नैथि खौराङाव फैदो। गसाइगावआव मैदेर हाथाइजों लोगोसे सा 6 सुरां सिखारिफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क ओनसोलनि आलीनोगोर लाख्रिगुरियाव हाग्रा बिफान आरो एसएसबिआ जुथायै सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों मोननै मैदेर हाथाइजों लोगोसे सा 6 सुरां सिखारिफोरखौ हमनो हादों होनना खौरां मोननो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायाव हमजानाय सुरां सिखारिफोरखौ गसाइगाव महकुमानि स्कल सरेन चन्दन राभा, फरास राभा, सिमेन हाज'वारि, सिलें राभा, सिन्द कुस्कु होननानै मिथिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं मिथिनो हाबावनाय बायदिब्ला मैदेर हाथाइनि अनगायैबो सुरां सिखारिफोरनिफ्राय दोनखोमाना दोननाय गरथाम गुलिजों लोगोसे आखाइजों बानायनाय हाथियारखौबो बोखांनो हाफादों होनना मिथिनो हाबावनाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। सासे बर' आइजोआ आसामाव गिबिसिन ट्राक सालायगिरि महरै गावखौ सिनायथि होनो हादों। मख'नो नांगोनदि बर'नि आगोमा फिसा फुजा बर'आ आसामनि मादावनो गिबिसिन आइजो ट्राक सालायगिरि महरै गावखौ सिनायथि होनायजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव गोग्गाथाव लाबोनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो हानायाव दासान्दि बिथाङा बख'निफ्राय मिनि ट्राकजों मैगं-थाइगं लाबोनानै गुवाहाटीनि बामुनि मैदाम हाथाइसालियाव फानहैगासिनो थानायजों लोगोसे गुबुन आइजोफोरखौबो गावबा गावनि आथिङाव गसंनायनि लामाखौ दिन्थिनो हादों होनना मिथिनो हानाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो हाबावनाय बायदिब्ला साथाम गथ'नि बिमा फुजा बर'आ गावनि मोजां आखुनि थाखाय हाथाइसालियाव मैगं-थाइगं फानफैनायनि गेजेराव गोबां अनसायनायखौ मोननो हादों। बिथांनि बेबायदि हाबा मावनायखौ नुनानै समाज सिबिथाइ आफादा दिनै बिथांखौ मान बावनायजों लोगोसे साबायखर बावदों। बे समाव सोलिगासिनो थानाय रासिया आरो इउक्रेननि दावहाया दासिमबो थाबथायाखै। जायनि जाउनाव रासिया आरो इउक्रेन दावहाया लासै लासैनो गिख्रंथावसिनसो महर लादों आरो रासियानि सान्थ्रि हान्जाफोरा गोख्रोङैनो इउक्रेननि नोगोरफोरखौबो बेंखन्थायाव लाबोनो हमदों। जायनि जाउनाव बे दावहायाव इउक्रेन हादरखौ रासियानि गाग्लोबनाया गोबां सुबुंफोरखौनो दुखु मोननाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं बे गिथावना दावहानि समावनो खौरां मोननो हानाय बायदिब्ला रासिया हादराव फेसबुकजों लोगोसे बायदि ससियेल मिडिया वेबसाइटफोरखौबो बेन खालामनाय जाबाय। रासियाया फोरमायथिनाय बायदिब्ला दावहानि समाव बेफोर निउज मिडियाफोरा गाज्रि आरो नंखाय खौरां फोसावनायनि अजद दैखांदों। बेनिखायनो फेसबुक, ससियेल मिडिया बायदिफोरखौ बेन खालामनाय जादों होनना मिथिनो हानाय जादों। रायखांनो नांगोनदि इउक्रेन आरो रासियानि दावहाया दिनैसिमाव 11 सानाव आगान होफैबाय। गुबुन फारसेथिं रायखांनो नांगोनदि इउक्रेनाव रासियानि गाग्लोबनायनि उनाव खोला करियानि मोनसे कम्पानिया इउक्रेननि मददनि थाखाय 60 लाख डलार थोंजोङै दान होनो थाखाय थांखि लादों आरो बिनि अनगायैबो 10 लाख डलारनि कन्जुमार इलेक्ट्रनिकखौबो सुबुंथियारि हेफाजाब होनो थाखाय दैथायहरनाय जागोन होननानै मिथिनो हाबावनाय जादों। दिनैनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानो। गोजोन्थों।